खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 नभेम्बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं कमलि ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि फिसानि थाखाय जिंगासिनांनो हागौ, गोसोखौ असान्थि मोनबाय थागोन। वृष राशि। माजोंबा सोगदावनो हागौ, सांग्राङै थानाया मोजां जागोन, गाज्रि सान जागोन। मिथुन राशि। देहाया आगोलनिख्रुइ मोजां थासारियाव फैगोन, गोहो बोलोआ बांगोन, गोजोन थाजिम मोनगोन। कर्कट राशि। न'खराव दुखु दाहा जागोन, गोसोनि साननाया फेलें जागोन, दुखु दाहाजोंनो समा बारलांगोन। सिंह राशि। बाख्नायजाथाव हाबा मावनो हागोन, मान सन्मान मोननो हागोन, गुबुनखौ गियान होनो हागोन। कन्या राशि। गोजान लामा दावबायनो नाङा, माबा मोनसे खैफोद जानो हागौ, गाज्रि सान। तुला राशि। मोजां रादाब मोननो हागौ, जोबोरैनो सुखुनि सान जागोन, रंजा बाजा समखौ हगार हरनो हागोन। वृश्चिक राशि। आखायाव रां रुफा जागोन, धोन सम्पथिया बांगोन, गुबुनखौ मदद होनो हागोन। धनु राशि। गोजौ फारसे दावगानो हागोन, मावनो लानाय खामानिया जाफुंगोन, मोजां सान। मकर राशि। दुखु दाहाया जोबनाय नङा, जेरावबो बेले बेजे नुजाथिगोन, दुखुजोंनो समा बारलांगोन। कुम्भ राशि। गावनि आंगोजों सोमोन्दो गावस्रालायनो हागौ, बुजिलायनाय गैयै जागोन, सानब्लाबो सानस' हायै जागोन। मीन राशि। दावबायनायनि थाखाय मोजां सान जागोन, गोसोनि साननायखौ मावफुंनो हागोन, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों।